बर' हारिया माहारिबाद सानस्रिजोंसो बुहुमाव थांनानै थागोन बे बाथ्राखौ बुंदों एबसुनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारिया। गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 40थि बोसोरसालिया जथुमाया सोलिगासिनो। बोहैथि दाननि 10, 11 आरो 12 खालार खालि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों बे जथुमाखौ खुंफुंनाय जादों। गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय उरियामगा जयन्तीपुरनि रंजाली नोगोराव बे जथुमाखौ खुंफुंनाय जादों। बेबादिनो खुंफुंजानाय जथुमाया थांनाय सानखालिनिफ्राय जागायनानै दिनै नैथि सानाव आगान होबाय। थांनाय सानखालि हरनि समाव गलाघाट जिल्ला एबसुनि थान्दै मेला जागायो आरो बे थान्दै मेलावनो बाहागो लानानै थान्दै मेलखौ बेखेवनानै होयो एबसुनि गाहाय नेहाथारिया। बाहागो लानानै गावनि मेल बेखेवनाय बिबुंथियाव एबसुनि नोजोर आरो थांखिफोरखौ गुवारै फोरमायनानै होयो। लोगोसेनो साफ्रोमबो मावथांखिफोरखौ गोग्गो नोजोर आरो गोथों थांखिनि बिगोमा जानो खावलायनानै बे हारिया माहारिबाद सानस्रिजोंसो बुहुमाव थांनानै थागोन होननानै बुंथिना फोरमायना होयो। हाबाफारियावनो मिरु एबसुनिफ्राय बाहागो लाबावो सुबुं फोनांजाब नेहाथारि बड'सा ब्रह्म अबिद नार्जारि, बिरखां नार्जारि आरो गेलेमु नेहाथारि गणेश बसुमतारिया। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ नङा, आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।